सायख'नाय जादों बेलायनो इम्पर्टेन्ट आगिनसिम इम्पर्टेन्ट ताबो इम्पर्टेन्ट सब समय इम्पर्टेन्ट दंनाय म हायुं दं सब समय इम्पर्टेन्ट दंनाय कारण लास्ट राजा बिनि नाहारमुंनो अनेक आसल दंमानि बिनि नाहारमुंनो जुदा दंमानि मुसुक कम समय ओ हायुं न मुसुक नायथ तो खायख्लाङा चिनि उतिबा हानो म हाय राजा माने मुसुक हाक्सल नाहानाय राजा उतै हाय राजा खरि म मुसुक तिब्रा हानो मुसुक नायथ तो खायख्लांखा बुनि हावा थांनो नुगै खाबो आबेनो बागैनो चिनि महाराज नि बेलाय महाराज न जों मुयतु खायो सब समयनो मुयतु खायनाय चिनि हायुं दंसंनो जों मुयतु खायनाय चिनि तिब्रा सादफा जों बनो मुयतु खालायनाय आं सुदु कबंनाय तिब्रा सारंनो चिनि महाराज नि जे मांफुलि जत्तनो नगो नगो कायसा तंनां थुं मोनां लास्ट मेसेज खायनाय जे महाराज कारण चिनि महाराज चिनि तिब्रा हानो जे नायथाथक खायनानि बिनि अबदान दं आबाय बागैनो जत्त तिब्रा सारं नां कयनाय महाराज नि मांफुलि न एटलिस्ट कायसा कायसा तन्दि जत्तन नग नग खनो सरकारनि मकल खालायनो कामुङै लिरना खालायखा सरकारनि मकल खालायनानै कोनो लेया जों फायमान फरायनो नुखना आगिनि जों ताबुक महाराज न जों प्रति जागावनो जों पालायो चिनि बिना जायमा सल दरक जतन सायमनो दरक मेडियान बिसिते आं जों आगिनि सरकार ताम खायके सायमिया जों ताबुकनि फायमानि परे दरक नुखना नंनाय आगि ताम तमनि ताब ताम तम तेबो नाय म टुरिस्ट प्लेस खायनाय तेबो नाय थतो खायजनाय म बिनि महाराज नि जे खायबे भारा चेष्टा खायनाय जे महाराज जे खायबे भारानि बिनि लामावनो हिमनाय चिनि तिब्रा सारंनि बागै हिमनाय चिनि तिब्रा सारं खायनाय सरकारनि खाथि तामनि स्टेप ना हाजाखा सरकारनि बागै मनो स्टेप ना हागा म सिमालंनो पुरो लाइ डक्टा पाजंनाय तेबो नाय थतो खायजनाय आं तिनि फाइनुखा चिनि ताकुग्रक हायो जागा अनेक वाति छसे ओजा जों आजुलाय दंयो थानाय बोसोर आं फाइनंनो सागा जे जों हायनाय बोसोर मनो थि खायनानै दरक नायदि थि खायजाका आं पब्लिक खालामगा तिनि हायनाय बोसोर ओ जागा दुखुं खायनाय आंनि डिपार्टमेन्ट आं खायनाय जोंनि बर' खायो जेमन जों जागा सुस्थ भाबे जों जागा बिनि आसायमा सल पालायमानानै दं बेलाय